बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे दुखुनांथाव खौरां। गाबै गाबै लिंहरदों गावनि जोनोमगिरि बिमाखौ सासे बिमा गोमाजानाय उन्दै हिनजावसा गथ'आ। सातजार्लायाव गोग्लैनांदों दीपिका बर'नि नखरा। दीपिका बर'आ बबेयाव गोमानानै दङ बेखौ दासिम जेबो रोखा मिथिनाय जायाखै। थांनाय साननैसो सिगां जोंनि खौराङाव फोसावनाय बाक्सा जिल्ला मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय आथियाबारि गामिनि धनन्जय बर'नि बिसि दीपिका बर'आ गोमाना थानाया दिनैसिमबो न'फारसे सफैफिनाखै। दीपिका बर'आ दिनैसिमबो न'फारसे नुजाफैफिनिखौ लानानै दीपिका बर'नि सानै उन्दै गथ' आरो नखरनि सुबुंफोरा गोबां दुखु जारलाजों भुगिनांनानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला दीपिका बर'नि फिसाय धनन्जय बर'आ नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनाय समाव गथ' सानै आरो दीपिका बर'खौ बिमा बिफाया न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन। नाथाय दीपिका बर'आ थांनाय माखासे सान सिगां न'नि बारियाव लामनानै दोननाय जि लायनो होनना बारिथिं ओंखारलांनायनिफ्रायनो रावबो नुयै खाबु लानानै खारखुमालाङो होननानै फोरमायदों दीपिका बर'नि असे बिब'आ। सानै उन्दै गथ'साफोराबो बिमाखौ नागिरनानै आलाय सिलाय दुखुजों गाबगोमाबायनानै दङ। सोरबा बहायबाफोर दीपिका बर'खौ नुबाय बायोब्ला हमना दोननानै 6000133122 आरो 7896247328 जानबुं अनजिमानि गेजेरजों नखरनिसिम मिथिहरनो खावलायदों। नोंनि नामा मा नाम? धनन्जय बर'। नोंसाय नालाय? जोंना दिपि बर'। नोंसा मामिया बहा थांदों? जोंना मामिया हासाफुद। खारदों? खारदोंना थांफादों? खारदों। नोंनो खोन्थालाङाखै? ओहो। नों आइखौ फैफिनजानो लुगैयोना लुगैया? लुगैयो। मा बुंनो सानदों नों नोंसायखौ? थाब फै। मेथाइ लाबोनांगौ। नों फरायोना फराया? फरायो। मा थाखोआव फरायो? से थाखोआव। मा जाथाय जादोंमोन फोरमायनो? नोंगौ दाख्लै बे बड'लेण्ड बुब्लियाव होनाय रादाबा होदोंमोन। बे आंनिनो बिनानाव जायो। बेयो जोंहानि न'आव दङमोन। गथ' खानायखौ दोननानै इंराजि 1 तारिख खालि बियो दुब्लियाव जि लायनो होनना थांनाय एफाजिनो थांदों। बहा थांदों फोरमायलाङाखैमोन नामा? जोंनो जेबो खिन्थालाङाखै बहा थांदों। हाबा हरदोंमोन नामा? जोङो बेखौ मासुरु मानेकपुराव हाबा हरनाय जादोंमोन। जों खोनानाय बायदिब्ला बियो गामिनि न' खाथिनि हिनजाव सासेया नाम्बार होनानै रायलायनानै थांनाय बिदि खोनादों आरो। गोमानायनि सायाव पुलिस थानायाव एजार होनाय जादों जायाखै? जोङो पुलिस थानायावबो थांदोंमोन, एजार हैदोंमोन। एजार हैनायनि सायाव जेबो एक्सन लायाखै पुलिसा। मा मुं? गोमानायनि मुङा मा मुं? गोमानायनि मुङा दीपिका बर'। गथ'फोर दं नामा? गथ'फोर खानाय दङ। बेसे बेसे? सासेया 6 बोसोर, सासेया 4 बोसोर। गोमानायालाय खै बोसोर? गोमानाया 23। फिसायनि मुङा धनन्जय बर'। दा मा खावलायनो सानो? जोङो रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि बिनानावा जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुसनबायोबा जोंनो खिन्थाहरनांगौ। जों मबाइल नाम्बार होगोन। बुंनानै होनो हागोन नामा मबाइल नाम्बारखौ? मबाइल नाम्बारा 7896247328। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।